गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बिटिआर ओनसोलाव फिन आरोबाव बर' रावखौ नेवसिगारदों। साननैसो सिगाङाव बासुगावआव मोनसे सरखारि मावख'आव बर' रावखौ नेवसिगारनायखौ नुनो मोन्दोंमोन। थिग बिब्दिनो आरोबाव बर' हांखोखौ नेवसिगारनाय जाथायखौ नुनो मोनबावदों। बिटिआरनि सिङाव मा सोलिगासिनो बर' रावखौ खनले नेवसिगारनायखौ नुनो मोनगासिनो। मख'नो गोनांदि बर' रावा भारतनि 80 सिडुलाव जायगा मोननाय राव। बेनि अनगायैबो आसामनि लोगो सरखारि राव महरै गनायथि मोननाय बर' रावा नाथाय बिटिआरनि सिङावनो बर' रावखौ खनले नेवसिगारदों। बिटिआरनि बाक्सा, सालबारि, कमलाबारियाव बावैसो सिगां लुफुंनाय दै जगायग्रा बिथांखिनि साइन बर्डआव असमिया आरो इंराजि रावजोंल' लिरदोंमोन। बे साइन बर्डखौ गोख्रोङै एक्सन लानानै गोसोम गाब फुननानै हुखुमोदों सालबारि दख'रा एबसुआ। थारैनो भारतनि संबिजिर आरो आसामाव गनायथि मोननायब्लाबो बर' रावा नेवसिगारजाबाय थादों। सोरनि गोहोआव बर' रावा नेवसिगारजादों आरो मानो, बेयो मोनसे गिदिर सोंथि। बेनि सायाव रायजो राजाफोरा मा राहा लागोन बेखौ फैगौ समासो मिथिहोसिगोन। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोलुर गेलेनायजों सोमोन्दो थानाय बर' हारिनिफ्राय दायो गोदान जोलुर गेलेगिरि उजिगासिनो। बर'नि मुंदांखा हलिचरन नार्जारिजों लोगोसे अपुर्ना नार्जारि, मनबिर बसुमतारिनि उनाव दायो गोगोमसार गयारि आरो राज बर'नि आगान। बर'नि फिसा गोगोमसार गयारि आरो राज बर'आ दायो भारतनि जोलुर हानजायाव आवगायलांगासिनो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोगोमसार गयारिया दायो दिल्ली एफसिजों गेलेनो रादायखाबाय। क'क्राझार जिल्ला मरानदबि गामिनि बिफा बिजु गयारिनि फिसाज्ला गोगोमसार गयारिया भारतनि आन्डार-19 सेलेक्सन केम्पआव दंगासिनो। गावनि रोंगौथि आरो गोख्रों नाजानायजों गोगोमसार गयारिया फरवार्ड महरै दिल्ली एफसिनि जानानै गेलेनो थियारि जादों। गुबुन फारसेथिं बर'नि फिसा राज बर'आबो गलकिपार महरै भारतनि हानजायाव गेलेहैनो थांगासिनो। गलकिपार राज बर'खौ क'क्राझार जिल्ला दिन्दांपारा गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। राज बर'आ स्पेन हादरनि एथलेटिक मेड्रिड क्लाबआव 3 बोसोर ट्रेनिं लाखांनायनि उनाव दायो जामशेदपुर एफसिआव गेलेगासिनो। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोद गोनांदि बर' हारिनिफ्रायबो नेशनेल लेभेलाव गलकिपार महरै जोलुर गेलेगिरि उजिनो हादों। क'क्राझार जिल्लानि बिसोर सानै गेलेगिरि गोगोमसार गयारि आरो राज बर'आ आरोबाव बर' हारिखौ गेलेनायनि फारसे गोग्गानाय लाबोनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोगोमसार गयारि आरो राज बर'आ दैमालु बसुमतारिनि फोरोंथाय होनायाव दिनै माहारियारि थाखोआव दावगालांनो हादों। मख'जाथावदि बर' हारिनि गेलेनायनि फारसे गोख्रों जौगाखांनो हानायखौ नोजोर होयोब्ला उननि समाव भारतनि जोलुर हानजाखौ दैदेननो हागोनखौ मिजिंथिनो हायो। बेजों लोगोसे आरोबाव गुबुन मोनसे गोजोनथाव खौरांबाव। गेलेनायनि फारसे दावगालांनो हानायजों लोगोसे बर'निफ्राय नेशनेल जोलुर बादायलायनायनि रेफारि महरै सायख'जादों प्रेम नार्जारिया। 29 बोसोर बैसोनि प्रेम नार्जारिखौ क'क्राझार जिल्ला गसाइगावनि सिङाव थानाय नास्रायबिल गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर' हारिनिफ्राय दासिम हेमेन्द्र नाथ ब्रह्म, मानिक नार्जारिया नेशनेल जोलुर रेफारि महरै सायख'जानायनि उनाव दायो प्रेम नार्जारिया आरोबाव गुबुन सासे रेफारि महरै सायख'जादों। बिथां प्रेम नार्जारिया बादायलायनायफोराव गावनि रेफारि सुनाय केरियारखौ थांनाय 2016 मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन। बेनि उनाव केटेगरि 4, केटेगरि 3, केटेगरि 2 आरो दायो नेशनेल एग्जाम आबुं खालामनो हानानै थोंजोङै नेशनेल फुटबल रेफारि महरै सायख'जाबाय। बिथां प्रेम नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला नेशनेल फुटबल रेफारि महरै थांनाय उत्तर प्रदेशआव जालांनाय खेल इन्डिया गेमआव गेलेनायखौ बिबान सामलायखांबाय। बिथाङा गावनि जिउनि दावबायनायाव नेशनेल फुटबल रेफारि जानो हानायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों। थारैनो बेखौ लानानै गोग्गानानै बुंनो हायोदि बर' हारिया नेशनेल इन्टारनेशनेल थाखोआव गेलेहैनो हानायनि अनगायैबो दायो 2-3 नेशनेल रेफारिखौबो मोननो हादों। बाक्सानि बाजिगावआव मोनसे इनाय खास्रि-बिस्रि मानसि बुथारनाय जाथाय। फिसाज्लानि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों जोनोमगिरि सासे बिमाया। मानेक सरखार मुंनि सासे सुबुङा बुयै बुथारदों जोनोमगिरि बिमाखौ। बाक्सा जिल्ला गबर्धना पुलिस थानानि सिङाव थानाय बाजिगावनि बे जाथायखौ ओनसोलनाङै सोमोनांनाय आरो दुखु मोननाय फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि
असे बिमाखौ खेबले खेबले अयथासार खालामबोबाय थादोंमोन फिसाज्ला मानेक सरकारा। बेबादिनो जोनोमगिरि बिमाखौ अयथासार खालामदोंमोन होननानै जायगानि रायजो राजाफोरा फोरमायदों। बेबायदिनो अयथासार खालामनानै गावनि असे बिमाखौनो जिउ फोजोबबाय मानेक सरकार मुंनि सासे सुबुङा। खास्रि बिस्रि गावनि बिमाखौ बुथारग्रा फिसाज्ला मानेक सरकारखौ रायजो राजाफ्रा हमनानै दोनो आरो पुलिसनो गथायो। लोगो लोगोनो पुलिसा दायनिगिरिखौ खायो होननानै मिथिनो मोन्दों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। बर'नि फिसा केनि बसुमतारिया बलिउडनि मुंदांखा सुपारस्टार शाहरुख खानजों लोगोसे नुनो मोनगोन। बर' हारिनि फिसा केनि बसुमतारिया सुपारस्टार शाहरुख खानजों लोगोसे सावथुनाव फाव खालामनो मोननाया गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव। फावखुंगुर आरो बिथोनगिरि केनि बसुमतारिया सुपारस्टार शाहरुख खानजों लोगोसे जवान सावथुनाव फाव खालामगोन। बिथांखौ सासे रिटायार कामान्ड' एबा आजिरा मोननाय कामान्ड' महरै फाव खालामनाय नुनो मोनगोन। मुंदांखा फावखुंगुर आरो बिथोनगिरि केनि बसुमतारिया कमेडि सावथुन लकेल कुंफुखौ दिहुननानै मुंदांखा जानो हायो। बेनि अनगायैबो बिथाङा बलिउड सावथुन लव का डी एन मेरी कम आरो यारा सावथुनाव फाव खालामखांबाय। बेनि उनाव दायो बलिउडनि सुपारस्टार शाहरुख खानजों लोगोसे फैनो गोनां सावथुन जवानाव फाव खालामगोन केनि बसुमतारिया। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा आरो मावख' नेहाथारि अजय औवारिमोनखौ सिनाय मोनै दुथांफोरा एक्सिडेन्ट खालामलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथां उदां बि बड'साया जायगायावनो गोब्राब जखम जायो होननानै खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा आरो जिल्ला मावख'नि नेहाथारि अजय औवारि सानैजों जनाय नेपालि बसनिफ्राय हरनि 8 बाजिसो समाव न'सिम थांबाय थानाय समावनो मुरखं सेलेक्ट फरायसालियाव दान्दिसे सम सासे मानसिजों रायज्लायबाय थानाय समावनो हरखाब जनाय गोजोनपुर फारसेनिफ्राय फैनाय सिनाय मोनै दुथांनि एल्ट' गारिया हरखाबै मोखाङाव डाइरेक्ट सौनानै होफैयो। सौनानै होनायाव उदां बि बड'साया गोब्राब जोखोम जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आगदा आखायाव गोब्राब जोखोम जायो। बिथां उदां बि बड'साखौ लोगो लोगोनो जनाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंब्लाबो बिथांनि गोब्राब जोखोम जानायखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय अरुणाचल प्रदेशनि पासिघाटआव लांनाय जादोंमोन। नाथाय बिथांनि गोब्राब जोखोमखौ पासिघाटआव फाहामथाय होनो हाया होननानै डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि बिथांखौ दिनै फुंनि 7 रिंगायाव डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव अपारेसन खालामनाय जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुथां एल्ट' गारि सालायगिरिया सौनाय लोगो लोगो जोखोम जानाय सुबुंखौ बोखांनो नागारै गारनानै खारो। जाथाय जानाय जायगायाव लोगो लोगोनो खाथिनि सुबुंफोरा नुजाथिनानै गारिखौ लाखिनो नाजादोंमोनब्लाबो लाखिनो हायाखै होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।